फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्टेरियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों। जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै। रिपर्टखौ नायनाया रिपर्टआव जुदि जोंनि एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ, होमब्ला जों जनानै थाया। जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन, राजा लामायाव जों ओंखारबोगोन। आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो, जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब थियारि जानानै दंखायो। दिनैनि बे सेमिनाराथ' जोबोद इम्पर्टेन्ट सेमिनार आबसुआ अर्गानाइज खालामबाय। नर्थ इस्टनि मिज'राम, मेघालय आरो त्रिपुरा जों लोगोसे आसामनि मोनथाम 6 शिड्युल अट'नमि टटेल 10टा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि आपग्रेडेशननि कारणे स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय दाबि दैखांनानै जा सेमिनार खुंदों दिनै बे बिराद साक्सेसफुल सेमिनार मोनसे खुंनाय जाबाय। आरो गभर्नमेन्टनि सायाव प्रेसार होनो थाखाय बेफोरबायदि सेमिनारखौ दिल्लीयावनो खुंनांगौ आरो कन्स्टिटिउसन क्लाबावनो खुंनाया साबसिन जायो। गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ प्रेसाराव लाखिनो आरो बेखौ पारसु खालामबाय थानांगोन। कारण 2019आवनो बिलखौ राज्य सभायाव टेबोल खालामबाय, नाथाय डिबेट एन्ड डिसकासन जायाखिसै। गतिके जों सानो मा फैगौ जा विन्टार सेसन पार्लामेन्टनि, बे पार्लामेन्टनि विन्टार सेसनाव 125th एमेन्डमेन्टनि जा बिल बेखौ टेबोल खालामनानै डिबेट डिसकासन खालामनानै जा पास खालामगोन। आरो बे नर्थ इस्टनि जा 6 शिड्युलनि अट'नमास काउन्सिल फिनेन्सियेल पावार आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ बांहोनायनि जा बिल, बे बिलखौ पास खालामनो थाखाय आबसुआ जेरैबायदि नाजादों, जोंबो ट्राइबेल संघनि जानानै फुल सापर्ट जोंहाबो दोङो। कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गानाइजेशन्सनि जानानैबो जोङो फुल सापर्ट होदों बे बिथांमोननि डिमान्ड। आरो बे डिमान्डा जाहाथे फुलफिल जायो, फैगौ विन्टार सेसनाव बे बिला जाहाथे पास जायो, जों बेखौ हास्थायदों। जों मैया प्राय 11:30 आबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', आरसुनि जों गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा आरो ताकाम मिसिं परिनकेबांनि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं, जों साब्रैजों नेशनेल कमिशन फर सेटल ट्राइबनि मानगोनां चेयारपारसन अंतर सिंह आर्या बिथांखौ जों लोगो हमनानै मेम'रेन्डाम साबमिट मोनसे खालामदों। आरो मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै जों डिमान्ड खालामदों जे 2019आव बे मोनद' हारि, आसामनि मोनद' हारिखौ सेटल ट्राइब स्टेटास होनो थाखाय बिथांमोना जा रिकमेन्ड खालामदोंमोन, बे रिकमेन्डेसनखौ उइथड्र खालामनो जों डिमान्ड खालामदों आरो रिभिउ खालामगोन होननानै बिथाङा एसिउरेन्स होदों। मानोना जे बे मोनद' हारिया जाबाय गोबां एडभान्स आरो पपुलास ग्रुप, आरो बेफोरबायदि पपुलास आरो एडभान्स ग्रुपा सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला आसामनि जोंनि एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन। स्कुल कलेज बा इउनिभार्सिटियाव एडमिशननि बेलायाव बा मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, आयुर्वेदिक कलेजाव एडमिशनाव जोंहा खहा जागोन, जों डिप्राइभ जागोन। आरो इभेन सेटल ट्राइब हिसाबै बिथांमोना जुदि स्टेटास मोनोब्ला बे 6 शिड्युलानो जा, नन 6 शिड्युलनि अट'नमियानो जा, बैफोरनि रिजार्भ सिटआव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो खाबु मोनगोन। आरो इभेन दानि थाखानाय एसेम्ब्लि आरो पार्लामेन्ट सेगमेन्ट जा एसटिपिनि थाखाय रिजार्भ, बे रिजार्भ सिटफोरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन। मानोना कन्स्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलखौ डिफारेन्सिएसन खालामनो हाया। ट्राइबेला ट्राइबेलानोखा। आसामावसो एसटि प्लेन्स आरो एसटि हिल्स दङ, किन्तु नेसनेल लेभेलाव एसटिआ एसटिआनोखा। गतिके कम्पिटिटिभ अल इन्डिया कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोरावबो बिथांमोनासो बांसिन सिट बिथांमोनासो दखल खालामगोन। ओंखायनो जों बेखौ होबथानो थाखाय नाजाबाय थादों। जों लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन जों दादों, कोअर्डिनेशन कमिटि अफ दि ट्राइबेल अर्गानाइजेशन्स अफ आसाम, Cctoa होननानै। आरो बे Cctoaनि जानानै जोङो गोख्रोङैनो बेखौ अपोज खालामबोबाय थादों आरो अपोज खालामलांबाय थागोन। आरो बेखौ जेरैखि जाया जों होबथानो थाखाय सेस्था खालामगोन। मोनद' हारिनि एसटि होनायनि बेलायाव आसाम गभर्नमेन्टनि रेसपन्स बा रला दासिमाव माबायदि पर्यायाव दङ? आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायगासिनो, जों अपोज खालामगासिनो। आरो रिसेन्टलि चिफ मिनिस्टारा बुंदों जे
मोनद' हारिखौ जुदि एसटि खालायोब्ला दानि थाखानाय एसटिफोरा गोबां खहा जागोन होननानै बुंदों थेवब्लाबो बिथांमोना शर्ट टार्म पलिटिकेल गेननि थाखाय बा राजनैतिक मुलाम्फा लाब खालामनायनि माने उद्देश्य लानानै बिसोरो बिथांमोनखौ आरोबाव गासै रिकमेन्ड खालामनो नाजादों आरो फैगौ जा आसाम एसेम्बलि बे विन्टार सेसनाव फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्टेरियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै रिपर्टखौ नायनाया रिपर्टआव जुदि जोंनि एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ होमब्ला जों जनानै थाया जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन राजा लामायाव जों ओंखारबोगोन आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब माने थियारि जानानै दंखायो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो